हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौ फैगौ 27 मार्च 1 एप्रिल 6 एप्रिल 2021 खालाराव जागोन आसाम एसेम्बली इलेक्शन थामहिनबा बिधानसभा बिसायख'थिया। बिदिब्ला सानथामनि हाबाफारिजों जानाय बे बिसायख'थियाव बबे खालाराव बबे जिल्ला एबा बबे समस्तिनि बिसायख'थिया माब्ला मा खालाराव जागोन बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननो बेखौबो फोरमायनानै दोनखानाय जायोदि देग्लायनि बिसायख'थियाव नोंथांमोना न'आव थानानैनो भट होनो हानायनि सुबिदाखौ मोनबिदिब्ला बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेजों लोगोसे फार्स्ट फेज थामहिनबा गिबि साननि बिसायख'थिया बबे समस्तियाव जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। इलेक्शन कमिशन अफ इंडिया थिंजायनिफ्राय फोसावजानाय शेड्यूल बायदियै नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों फोरमायनाय दङ शेड्यूल फर जेनेरेल इलेक्शन टू द लेजिस्लेटिव एसेम्बली अफ आसाम। बेनिनो दानिया बबे खालाराव बेवहाय नटिफिकेशन फोसावनाय जागोन, बेनिफ्राय बेसेबां डेटआव बेनि नमिनेशन फोसावनाय जागोन, बेनिफ्राय बेसेबां खालाराव बेनि स्क्रुटिनि खालामनाय जागोन आरो माब्ला बेनि इलेक्शना जागोन। बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। बेवहाय नोंथांमोना फोरमायखानाय बायदि जे आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना सानथामनि हाबाफारिजों जागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों फार्स्ट फेज, सेकेन्ड फेज आरो थार्ड फेज। बिदिब्ला फार्स्ट फेजआव बेवहाय 47 एसेम्बली थामहिनबा एसेम्बली समस्तिनि सायाव जागोन फार्स्ट फेजनि इलेक्शना जागोन। बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव थागोन 39टा समस्ति, बेनिफ्राय फेज 3आव थागोन गासै 40टा समस्ति। बेबायदिनो नोंथांमोना गासै 126टा समस्तिनि सायाव आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना जागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों दानिया डेट अफ इस्यु अफ नटिफिकेशन। दानिया बेवहाय जितु नटिफिकेशन फोसावनाय बेयो फार्स्ट फेजनि थाखाय जागोन सेकेन्ड मार्च, बेनिफ्राय सेकेन्ड फेजनि इलेक्शननि थाखाय नटिफिकेशन फोसावनाया जागोन 5 मार्च, बेनिफ्राय थार्ड फेजनि थाखाय 12 मार्च। बेबायदिनो डेट अफ नमिनेशन मेकिं नमिनेशन बेवहाय जायफोर बिथांमोनाखि नमिनेशन फोसावगोन बिथांमोना फार्स्ट फेजनि थाखाय 9 मार्च, बेनिफ्राय सेकेन्ड फेजनि थाखाय 12 मार्च, बेनिफ्राय थार्ड फेजनि थाखाय 19 मार्च। बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नायदो डेट अफ स्क्रुटिनि फार्स्ट फेजनि थाखाय 10 मार्च, सेकेन्ड फेजनि थाखाय 15 मार्च आरो थार्ड फेजनि थाखाय 20 मार्च। बेबायदिनो लास्ट डेटआव उइड्रल खालामनायनि जितु लास्ट डेट बेयो 12 मार्च, 17 मार्च आरो 22 मार्च। बेनिफ्राय नोंथांमोननि जितु इलेक्शन बे इलेक्शना जागोन फार्स्ट फेजनि थाखाय 27 मार्च आरो सेकेन्ड फेजनि थाखाय 1 एप्रिल आरो थार्ड फेजनि थाखाय 6 एप्रिल। बेबायदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे सानथामनि हाबाफारिजों आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना बेनिफ्राय बे इलेक्शननि जितु रिजाल्ट बे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन, अर्थात बेवहाय डेट अफ काउन्टिं खालामनाय जागोन 2 मे 2021 थामहिनबा मे दाननि 2 खालार खालि बेनि जितु काउन्टिं खालामनाय थामहिनबा बे इलेक्शननि रिजाल्टखौ फोसावनाय बिसायख'थिनि थाखाय बेवहाय गासै 39टा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिफोर दङ। बेनिनो बे जितु बिसायख'थि बे बिसायख'थिया जागोन फैगौ 1 एप्रिल 2021 खालार खालि। बिदिब्ला दानिया बेवहाय 39टा समस्तिफोरनि गेजेराव बबे समस्तिया बेवहाय दङ नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। बेवहाय एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नाम्बार आरो नेम बेवहाय होनाय दङ। नाम्बार 1आव दङ नाम्बार 1 रताबारि एसि, नाम्बार 2आव दङ पाथारकान्दी, बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ करिमगन्ज नर्थ, बेनिफ्राय करिमगन्ज साउथ, बदरपुर, बेनिफ्राय नाम्बार 6आव दङ हाइलाकान्दी, नाम्बार 7आव दङ काटलिसेरा, बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ आलगापुर, बेनिफ्राय नाम्बार 9आव दङ सिलचर, नाम्बार 10आव दङ सनाय, बेनिफ्राय 11आव दङ धलाई एसि, 12आव दङ उद्धरबन्ध, बेनिफ्राय 13आव दङ लखिपुर, 14आव दङ बरखला, 15आव दङ काटिगरा, बेनिफ्राय 16आव दङ हाफ्लं एसटि, 17आव दङ बकाजान एसटि, बेनिफ्राय 18आव दङ हावराघाट एसटि, बेनिफ्राय 19आव दङ डिफु एसटि, बेनिफ्राय 20आव दङ बायथालांस एसटि, बिनिनो 56आव दङ कमालपुर, 57आव दङ रङिया, 59आव दङ नलबारि, 64आव दङ पानेरि, 65आव दङ कालाइगाव, 66आव दङ सिपाझार, 67आव दङ मंगलदै एससि, बेनिफ्राय 68आव दङ दलगाव, 69आव दङ उदालगुरि एसटि, 70आव दङ मासबाद, 79आव दङ जागिरड एससि, 80आव दङ मरिगाव, 81आव दङ लाहरिघाट, 82आव दङ राहा एससि, 86आव दङ नावगं, 87आव दङ बरहामपुर, 90आव दङ जामुनामुख, बेनिफ्राय 19आव दङ हजाइ, 92आव दङ लामदिं। बिदिब्ला बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे खोथाखौ फोरमायनानै दोनखानि जे बेवहाय फोरमायनाय दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों खररफोराव भटदान करिब पारिब। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय बायदि नुनो मोन्दों जे नोंथांमोना न'आव थानानैबो भट होनायनि मोन्थायखौ मोननो हागोन। बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बायदि
postal ballot सुबिदा केनेदरे लाभ करिब सो बिदिब्ला नोंथांमोना न'आव थानानैनो भट होनो थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे postal ballot नि सुबिदा खालामनानै लानो नांगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नाम्बार फोरमायखानाय बायदि जे बेवहाय 6 मार्च 2021 थामहिनबा जिथु फार्स्ट पेजनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिया जागोन 27 मार्च 2021 आव बेनि थाखाय नोंथांमोना 6 मार्चनि सिगां नोंथांमोना बे सुबिदाखौ थामहिनबा बे सुबिदानि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे टल फ्रि नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन सो बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार हिसाबै होनानै दोनदों 1950 सो बिदिब्ला बेवहाय नुनो मोनदों 1950 कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना जुदि मानिबा जाहोनाव जुदि नोंथांमोना न'निफ्राय भट होनो लुबैयोब्ला थामहिनबा बे सुबिदाखौ लानो लुबैयोब्ला नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना गासै खोथाखौ आबुङै मिथिनो सो बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो